मानोना आजिखालि तो अनलाइन नि जुग यूट्यूबावनो होन ससियेल मिडियायावनो होन बा यूट्यूब माबायावनो होन इलेक्ट्रनिक मिडियायावनो होन बेखौ सरकारनिफ्रायबो फोसावबाय थानाय जादों। हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आङो गुड निउज लाबोदों। बे गुड निउसखौ नोंथांमोना गोबाङानो नुबाय जानो हागौ आरो गोबाङानो नुवाखै जानो हागौ। बेनिखायनो नोंथांमोननि गेजेराव आङो बे गुड निउसखौ शेयार खालामनो होननानै सानदों। जे जायफोर जे नोंथांमोना जे बिमा बिफानिफ्राय जे नोंथांमोना बाइक बिगासिनो दंमोन बिदों जे नोंथांमोनखौ बैसो जायाखै होननानै जे नोंथांमोनखौ होआखैमोन। जे दायो जे नोंथांमोना जे बाइकखौ लानानै नोंथांमोना सालायनो हासिगोन। जेबो गिनो नांगौ बाथ्रा गैला ना। जे जायनाखि क'क्राझारनि जे सार जे बिथाङा जे फोरमायदों जे जायनाखि बाइक सालायग्रा जे नोंथांमोनखौ फोरमायदों। किन्तु जे गिनांगौ होननानै गैयानानै जे नोंथांमोना न'आव जे बिमा बिफानिफ्राय रां रुफा दंना गैया आंखौ बाइक नांगौ होननानै आंखौ बाइक होआब्ला आं फरायला हेन टेन नोंथांमोना बिदि दाबुं। मानो होनोब्ला नोंथांमोना एसे न'खरथिं एसे सान जे न'आव जे बिमा बिफाफ्रा होनो हागोन ना हाया ना। दा बैखौ साननानैसो जे नोंथांमोना बाइकखौ लानांगौ आरो बाइक मोनदोंनानै नोंथांमोना ओरैबायदि उनथिं सोरखौबा फज'ना लागोन हुगोन सेंग्राफोराबो आरो सिख्लाफोराबो सेंग्रा नुबा माने दावरायना होयो ना। बैथिं थाक्स नांनानै एक्सिडेन्ट ना। जे खायफा बिदि जायो जे सोरनिबा बाइक बिनानै बहाबा थांबाय बाइकखौ आं मोननानै दावरायना होबाय। बिथिं मालायनि बाइक जे मोजाङै सालायनांगोन एसे खाबदाननि माबा मोनसे जाबा मोनैया आं बहानिफ्राय रां रुफा मोननानै जे बे बाइकखौ फाखाबनो होनो हागोन ना। बेखौ एसे सिन्था खालामनांगौ। जे सिख्लाफोराबो होयो खिन्थु खायफायासो आरो दे बयबो नङा आरो ना। सेंग्रा सिख्लायानो जा एसे सालायबाबो माने एसे खाबदानै सालायनांगौ। जे दायो सरकारा पुरा माने एलाउ खालामना होबाय दा सालायनोसै फियं टाउन गेजेरावबाबो फियं खालामनोसै बिदि दा खालाम। जे हय सरकारा फोसावना होबाय दायो जेबो टेनसन गैया होननानै। बे टेनसन गैया होननानै नोंथांमोना सालायबाबो जे मोजाङै सालाय दा बिदि जाला माला सालायनाङा। बिदिब्ला बिथाङा मा बुंदों जे बेखौहाय नोंथांमोननि गेजेराव आङो शेयार खालामनो थाखाय लाबोदोंमोन आरो नोंथांमोना दायो बेखौहाय नायलांदो। खुलुमनायखौ जासिग्रोबाय। जोबोद मोनसे गोनां हाबाफारि लानानै जों नैबे गसाइगाव टाउनाव फैदों। बहुदा मिथिबाय मानोना आजिखालिथ' अनलाइन नि जुग यूट्यूबावनो होन ससियेल मिडियायावनो होन बा यूट्यूब माबायावनो होन इलेक्ट्रनिक मिडियायावनो होन बेखौ सरकारनिफ्रायबो फोसावबाय थानाय जादों। थेवबो क'क्राझार जिल्लानि खना खनला जेरावबो जाहाथे नैबे गोनां मेसेजखौ जाहाथे मोनो बेनि थाखायनो जोङो नैबे हाबाफारिखौ लादों। हाबाफारिया जाहैबाय जे सरकारा गोदानै मोनसे बिथांखि लादों। बिथांखिया मा जे नैबे साखा खबनै गारि ओमफ्राय साखा खबथाम गारि मटर साइकेल इ रिक्सा टेम्पो बेफोरबायदि गारिनि एगेन्सै खुनु धरननि माने कागज पाति पुलिसानो होन ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआनो होन चेकिं खालामनाय नंला। मटर साइकेल सालायबा खिन्थु हेलमेटआ गानथारनांगोन। बेहायल' फाइन दं बाखि जेरावबो फाइन गैया। दा बेखौ खालामनायनि थांखियानो जाहैबाय बाय बिराद गिदिर मोनसे थांखि हाबनानै दं। थांखिया मा जे सिगां जेनाव मा साननाय दंमोन जे कागज खाथि गैयाब्ला एसे गारि सालायलांबानो पुलिसा हमनो हागौ, गारि सालायलांबा ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनि अफिसारफ्रा हमनो हागौ, बेबायदि मोनसे साननाय फैयोमोन नङा होमबा। दा गभर्नमेन्टआ होनदों मा बेफोरबायदि जिथु साननाय बे साननायखौ दा सोरबा हमगोनखौ बेखौ साननांला। बे जिथु दायित्व बे जिथु मावनो गोनां खामानि बेखौ मालायखौ नेयाजासे गावनो मावनानै ला बेखौ होनदों गभर्नमेन्टआ। दा बेवहाय मोनसे फिसा आं बिदिन्थि होनि बे जोङो जोंनि आखुखौ सोलायनांसिगौ। माने बिहेभियरेल चेन्ज इन
ड्राइविं और राइडिं होनदों नालाय माने जोंनि आखुथायखौ सोलायनांगौ माब्रै जे हमनानै ला बबेबा जायगायाव नो पार्किं जन होननानै जुदि साइन बोर्ड दङब्ला बहाय जों गारि लाखियोब्ला दस्रा लामा बाहायग्राफ्रा उसुबिदायाव गोलैगोन समाजनि अन्य मानसिफ्रा उसुबिदायाव गोलैगोन बे खोथाखौ गारि सालायग्राया गावनो गोसोखांथों गावनो गोसोआव हमदांथों मोनदांथों बेखौ सरकारा लुबैदों गारिखौ गोबारै सालायोब्ला बहाबा एक्सिडेन्ट जागोन एक्सिडेन्ट जानानै खर' गावनो हागौ आथिं बायनो हागौ थैगुनो हागौ बे खोथाखौ सालायगिरिया गावनो बुजिथों होनदों गावनो गोसोआव हमदांथों होनदों सोरबाया हमनो हागौ बेखौ नेनायनि सिगांनो गावनो बुजिथों होनदों मानोना जों बयबो मिथिखागौ जों गोरोंखा गावनि रोंगौथिखौ खामानियाव बाहायनो सुबिदा होदों सरकारा दा बाहाय माब्रै जोङो जोंनि आखुथायखौ मानो सोलायनांगौ होनदों जे जों गासिबो गोरोंखा मोनसे आरो आं बिदिन्थि होबावनि बिदिन्थिया जाहैबाय जोंथ' गासिबो गोरोंखायानो एडुकेटेड जोबसै दानि जुगाव थ' हमनानै ला जों मालाब्ला दस्रा देशाव थाङोब्ला बारा गोजानखौनो थांला आङो भुटानाव जोङो सरलपारा बारबानो दादगिरि बारबानो भुटानाव हाबनाय लोगो लोगो जों गावखौनो बिराद गोरों बादि देखाया होमबा नियम कानुन बिराद मानिहैनोसै जों गारिखौ एकदम पार्किंआवसो दोनलाबाया बे दै बथलफोरखौ जों गारलाबाया हो बहाबा डास्टबिन दं नामा जों नागिरो प्लास्टिकखौ गारलाबाया बहाबा डास्टबिन दं नामा जों बेखौ नागिरो खुदैखौ गारलाबाया जोंखौ भुटाननि मानसिफ्रा मिनिगोन नामा बेखौ जोङो गियो नङा होमबा खिन्थु बे एखे मानसियानो जेब्ला भुटाननिफ्राय आसामाव हाबफैबाय बड'लेण्डआव हाबफैबाय नों नुगोन बे एखे मानसियानो मा खालामगोन दै बथलखौ ज्राव गारबाय खुदैखौ गारलाबायबाय प्लास्टिकखौ गारलाबायबाय बेबादि जाया होमबा दा गभर्नमेन्टआ होनदों मा बेखौ जितु डिसिप्लिन बेखौ जों बयबो जोंनि जायगायावबो बाहाय जोंनि रोंगौथिखौ जों देखायनि गभर्नमेन्टनो जे जोंबो सिभिलाइज माने जोंबो जोंनि रोंगौथिखौ जे जों मोजां खामानियाव बाहायबाय बिनि दारै जे जोङो नैबे हान्था मेला खालामनाय समावहाय जाथायत खालामनाय समावहाय जोङो जों नियमफोरखौ रोंगौथि गोनांखा हिसाबै जोङो नियम मथे सालायनानै जाब्रबथायखौबो जों खमायनो हाबाय बेखौ जों सरकारनो माने प्रमान खालामनानै देखायनि जों ज' गासिबो रायजो राजाफ्रा जाहाथे जोंखौ बे खामानियाव हेफाजाब होयो गावखौनो हेफाजाब होनानै लायो बेखौनो जों आसा खालामनानै नैबे गसाइगाव टाउनाव फैदों गोजोन्थों।